थाबायनोसै दसे हाब मा जालायखोब्रा मावैनाय गोसोलै बे रङियाव बिदि लेखा दखान थायोमोन आरो रङियाव माबा पिकचार ओंखारनाया लेखायाव बेखौ सोङो ओरैनोसो बेफोरबो नुथाराबा बेराय फैथारमारबाय जों उदालगुरियावनो बिराद रङियानिफ्राय थाबाय फैनानै उदालगुरि मोनफैबाय गाइसमोन बेबो बिराद थाबायनो हाग्रा जों ज' थाबायबाय रङिया टु उदालगुरि बाबरे सफैमारबाय बेलासिनि दा 4 रिंगासो जाबाय नामा 5 रिंगा साना नै बिसिम सहैबाय नै साना हाबबाय Makilang Park. Kalang boy ơi. Ayo ngapur थाग्रा न' नैयाव बावनांसाफोरबो थायो बे न'आव नैबे बावनांसाफोरनि दुगैग्रा फुख्रि ओइ नै आयंमानि न'आ दन्दर नै बिजोंबो Nabi. Đây, ayo ma ini mundur. Ayo ma थाग्रा न' दासो ओंखारदोंमोन हाबफिनबाय गिदिर-गिदिरथार थेखोना बे आयंमानि न' नै दै लोंफैग्रा आयंमानि दै गाग्रा न'
Oh, akhir mai bet kena lala mobile kono. Ha? Oh. Muna kay. Kuya. Baha. Ako na yung ba? Yeah, it's gonna be. Oh. Yeah. Oh.
बोथोरानो नै एकदम अखा हाहांसो दाबो बोथोरानो मोजां जाथाराखै बेबायदि अबस्था आरोखि नाया बोरै फैगोन बबेनिफ्राय फैगोन अखानिफ्रायबो फैनोबो हागौ खोमा जि बिथिंबो खखा साजोबदों हालागै नै बैहालागै नै बेयावबो दङ नै खखा सानाया बिथिंबो सादों जेरैबो खखायानो गोजा मोनगोन ना मोनाथाय इसोरसो जाने खोथिया पेलाইছে खोथिया কেতিয়াবাই হ'ব লাগে এইফালে পানী হোৱা নাছিল না পানী দিয়া নাছিল खोथिया আগত হ'লে এইটো এতিয়া ৰোৱানি কৰিব পাৰলে হয় বৰষুণ আৰু আহিবহে নেকি একোৱেই লগা নাই দিছে নিপিনি না একোৱেই লগা নাই দিছে নিপিনিও এৰা নাছিল কি কেনেলটো বনাবই ক'তবা ভাঙা ফুটা হৈছে বৰষুণ হৈছে না 이거 나야 나 뭐야 고가 사도 고가 여보 매나야 바부 매나 세방 মাছ পোৱা নাই না পাছে Ôi mày, nhớ tim không ai sao?